जोङो राजिब सारखौ मोजां मोननानै फैदों आरो राजिब सारखौ देरहाहोगोन आरो राजिब सारा मोजां आवगायनिफ्रायनो मावगासिनो ओंखायनो जों फैदों। सिगाङाव मा दोलाव दंमोन? जोङो इउ पि पि एल आव दंमोन 17 बोसोरसिमाव इउ पि पि एल आव दंमोन आरो सरखार दानायनि उनाव जों जेबो जायासै ओंखायनो राजिब सारखौ जों नागिरनानै फैदों। मानि थाखाय सिगां सरखारखौ ओंखाम गाज्रि जेबो जालाबा माथो खालामनो ओंखायनो राजिब सारजों जोङो जगदान होननानै फैदों दिनै। बे खेबाव देरहाथारगोन होननानै आसा दंमोन। खाथां राजिब सारा खुनु बनगाव समस्थियाव देरहाखागोन। जोंनि गामि लोखोनाबारिनिफ्राय खमसे खम 25 जन फैदों। मोनसे गामिनिफ्रायनो फैदों 25 जन आरो अन्थाइ गोलावनिफ्राय फैदों 30 जनसो फैदों आरो दुमनि बिलिफारानिफ्राय फैदों 22 जन सान्दामारिनिफ्राय फैदों 27 जन। राजिब सारा न'आव खाथां देरहाखागोन खुनु बेले बेजे साननांगौ दरखार गैया बेहाय। 101 जन गासै टटेल गामि दरब्रैजों। नोंथांमोननि नोजोराव दानि जिथु एमसि राजिब ब्रह्म बिथाङा माबायदि रायजो राजाखौ नायगोन मानो नाया जानो राजिब सारा आगोलनिफ्रायनो नायबोखानाय आरो दाबो नायगोन आरो देरहाखागोन खाथां।